गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। मोनसे दुखुनांथाव खौरां। सासे बर' सिख्लाया गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायना गावनि जिउखौ फोजोबना लायो। मिथिनाय बादिब्ला गुबुन हारिनि सेंग्राजों गोबाव सम देहायारि सोमोन्दो दंमोनब्लाबो थगायजाना गावनि जिउखौ फोजोबना लादों सासे बर' सिख्लाया। बेंगालरनि गंसे बिउटि पार्लाराव खामानि मावबाय थानाय उदालगुरि जिल्लानि 2 नं आजुलिका गामिनि आलबिना बसुमतारिया गकुल राभा मुंनि सासे सेंग्राजों मोजां मोनलायदोंमोन। गोबाव सम मोजां मोनलायना देहायारि सोमोन्दो लाखिना 3 दाननि गोर्बोआव गथ' दङमोन आलबिना बसुमतारिया। नाथाय गकुल राभाया हाबानि थाखाय राजि जायैयाव आलबिना बसुमतारिया थांनाय 12 मे शुक्रबार बारायखालि बेलासि 2 रिंगासो समाव गावनि जिउखौ फोजोबना लादों। दायो बेंगालर पुलिसा गकुल राभाखौ एरेस्ट खालामबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रिटिशफोर लुना गालांनाय बांलाखौ लुफामफिनबाय। 1920 मायथाइयाव ब्रिटिश आमोलाव साल दंफांजों लुना गालांनाय रुनिखाता हाग्रा बांलाखौ लुफामफिननायखौ बेखेवना होदों इएम रनजित बसुमतारिया। बेफोर बांलाखौ ओनसोलनि रायजो राजानि सुबिदानि थाखायनो लुफामफिननाय जादों होनना इएम रनजित बसुमतारिया बुंदों। इएम रनजित बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा रांखान्थि बिथिं आरो लाइमोनफोरखौ थांना थानायनि लामायाव थुलुंगा होनो टुरिज्म बिफानखौ जौगाहोनो ब्रिटिश लुना गालांनाय बांलाफोरखौ लुफामफिनगासिनो होनना बुङो इएम रनजित बसुमतारिया। जाख्ल'नायनि हेंथायै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों एक्सन लानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय बोसोरावनो लुफुंजानो गोनां आद्रा जानानै थानाय गंसे सरकारि न' मोनगिरिनि न'खराव नुजाथिहैदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। आद्रा जानानै थानाय न'खौ नुहैनानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ रागा जोंदों। रागा जोंनानै बिथाङा बुंदों दि पलिटिक्सआ आंनि थाखाय गेदेर नङा। सोरनिबा सिगिनायखौ आं गिया। नों जेलाव थांनांगोन, खिन्थु आं थांनायनि सिगां मिस्ट्रि फैनांगौ होनना बुङो। बड'लेण्ड सोमावसारनायाव जिनाहारि खालामजानाय सा 10 आइजोफोरनो बिटिआर सरकारा माखासे थांखि लाबाय। क'क्राझार जिल्लानि बिसमुरि आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय 12 नं बुमका गामिनि बड'लेण्ड सोमावसारनाय समाव आसाम पुलिसजों जिनाहारि खालामजानाय सा 10 बर' आइजो आरो बिसोरनि नखरजों मैया 13 मेआव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव क'क्राझाराव सावरायलायदों। बे सावरायनायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारनिफ्राय आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनाय समाव जारिमिनजों सोमोन्दो थानाय सा 10 आइजोफोरनि नखरनो साख्रि होनो थांखि लादों। सोलोंथाइ गोनां नखरनो ग्रेड 3 आरो 4 मासियाव साफा साफायै साख्रिनि थिसनथाइ होगोन। 4 खथा थानाय गंफा गंफा न' लुनानै होनाय जागोन। लोगोसे जायहा नखराव न' लुनानै थानो थाखाय हा गैया बे नखरनो हा बायनानै होनायजों लोगोसे न' लुनानै होगोन। सा 10 आइजोफोरनि नखरनो बिटिआर सरकारनिफ्राय नांगौ बादि मावनानै जानो थाखाय सुबिदा होनाय जागोन। कौटि कौटि रां खरसा खालामनानै लुनाय क'क्राझार सहरनि गाहाय बाजार 3 थालानि बिल्डिंनि दुखुनांथाव थासारि। बिल्डिंनि सिङाव थास बिलाइ, जौनि बथल बायदि बायदि जुमुदैजों बुंफबनाय बायदि गाज्रि थासारिजों बुंफबनानै थानायखौ मिउनिसिपाल बर्डआ नुसनाखिसै। मैगं थाइगंनि फालांगियारिफोरा बिल्डिंनि सोलाय क'क्राझार पुलिस थानानि मोखाङावसो होंगो दोंगो फानलाय बायलाय खालामनायखौ नुनो मोनदों होनना बिथाङा बुंदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।